Hello guys, good morning. Makasih sumpra आंनि खानायखौ एसे सोलायदोलै ब्रादार होनना बुंगासिनो दं. दा बे ओरैबायदि लकडाउन दिनाव माहा सोलायनो सरि गाइस ओमफ्राय गाइस जोंनि आसामाव माने 12,934 सुबुङा डनेसन होबाय बेयावहाय 31.94 crore जाबाय गासै टटेला. सरि आङो एसे माबा मोनसे गोग्लैदोंमोन गाइसथ' आं पकरि जादों नानै सरि बाट खानाया आंना लावबाय ओमफ्राय बिदिबायदि जानानै होबाय आङो दा मा खालामबावनो निमाहा हो. बे समावहाय फुंबिलि समावहाय साजों पकरिजों जानाया बिराद गोथाव लोगोफोर. एसे टेक्निक माने स्टाइल भिडिअ बानायनायनि स्टाइलखौ एसे सोलोंनि मिक्स आप खालामनि जिखुनु हक गाइस आं मैहाय मोनसे निपु रन्जन बसुमतारी मुंनि सासे सुबुङा गासै 23,000 रां हरदोंमोन नङा होमबा डनेसन 6 जन सुबुंनो बे केरेलायाव थानाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय सासे मेघराज बसुमतारी आंनो ट्रेन्सफार खालामदों आंनि एकाउन्टआव हरथारदों बेखौ 5,000खौ ओमफ्राय 2,000 माने 2,500 माने 2,500 बे बिबारनि थाखाय आं दोनदों आं पार्सनेलि बाट आं बेनो हरजोबनो हायोमोन बाट आं बेखौ दोनबाय मानो होनबा सारा बिबारिनोबो आं हरगोन होननानै बुंबाय नालाय स' बिबारनि थाखायबो थाबाय ओमफ्राय बे मानसिया जायनो डनेसन होदोंमोन माखासे सुबुंफोरनो बिसोर भिडिअ बानायना हरदों नोंथांमोना बेखौ नायदो. खुलुमबाय गिबियावनो जोङो निपु सारनिसिम साबायखर बावनाय थाहरबाय. एक्चुअलि जोङो दायो हायद्राबादाव दंफैयो. बावैसो सिगां जोङो निपु सारनिफ्राय 18,000 रां अनसुंथाइ मोननो हानाय जादोंमोन. बेनिखायनो जोङो निपु सारनिसिम साबायखर बावहरनो थाखाय जोङो दायो सुंद' भिडिअ खालामनाय जाबाय. जोङो गासै 6 जनमोन रुमा माने बेलेग बेलेगखाय जोङो दायो ज' गैजोबा अब्लाबो बेखिनिजोंनो सारखौ साबायखर बावहरनो थाखाय बेखिनिजोंनो जोङो थेंक इउ बावहरनाय थाबाय. थेंक इउ स' माच सार. आसुरि सानगोन नोंथांमोना बेखौ ब्रादारा मानो बेखौ देखायखो मा बिलाइ मानि मन्दिर नङा होमबा गाइस बेयो जाबाय बिश्वहरि बेवहाय बिश्वहरि फुजिनाय जायो. जिखुनु हक नोंथांमोना भिडिअखौ नायबाय नङा होमबा लोगोफोर गावजों गाव एसे मदद होलाय अनलायलायनानै नोंनाव जुदि हायोब्ला नोंनाव जुदि एसे रां रुफा दङब्ला गावजों गाव मदद होलायनाया गोबां गोनांथि. आंबो जेसे हायो आंनि फारसे आं मदद होगासिनो दङ नोंथांमोनाबो जुदि मदद होयोब्ला जोंनि बे आसामाव थानाय माखासे बर' रायजोफ्रा गोरिबनिफ्राय एसे गोजौ लेभेलाव एक लेभेल आप जागोन. बाट जों खौसेथि जानांगोन लोगोफोर. जों जुदि खौसेथि जायाब्लाना अब्ला जों थैनोबो जौगानो हानाय नङा लोगोफोर मिथिबायना बेनो आरोना खोथाया. आंनि भिडिअ बानायनायनि स्टाइला बेलेग जादों मानो होनोब्ला बे जाबाय प्रकाश नार्जारिनि चेनेल स' बिनि थाखायनो आं बेवहाय बे भिडिअखौ बेबायदि होनाय जादों. आङो बैयावहाय फुरा डिसप्लेनि आङो थानानै बेवहाय भिडिअ बानायगोन बे मोनसेयाव बाट बेवहाय आं ब्लगिं सिस्टेम बायदि भिडिअ बानायगोन. स' थेंक इउ स' माच गासिबो 12,934 सुबुंखौ जाय बिथांमोना कन्ट्रिबिउट खालामनानै माने डनेसन होबाय जे 31.94 crore बानायनानै होबाय. थेंक इउ गोजोननाय थाबाय. बिसोरथ' जोंनि माखासे बाथ्राखौ मिथिनाय नङा जोंनि चेनेलखौथ' नायाबो जानो हागौ बाट नोंथांमोना मोनसे बेफोरबायदि बाथ्राखौ खोनानानै थुलुंगा मोनो आरो गोसोआबो गोजोननाय मोनो कि बाट PM केयार फान्ड्स माने नरेन्द्र मदिनि जायखिजाया प्राइम मिनिस्टार अफ माने केयार फान्ड्सआवनो बेयावनो बिराद माने फैसा जाखाना दंखायो बाट आरो फारसेथिंजाय स्टेटनि गभार्नमेन्टआ माने बिसोरो माखासे डनेसन लाबावदों नङा होमबा. स' बे खेथ्रआवहाय सरि दै बे खेथ्रआवहाय माखासे रांखौ बिसोर मा खालामगोन नङा होमबा. स' जों बेखौ एसे साननो गोनां. ओरैनोथ' दायो 31.94 crore जाबाय आरो बिसोरनाव अलरेडि सिगांनिफ्रायनो बाजेट फैखायो सेन्ट्रेल गभार्नमेन्टनिफ्राय आरो दा सेन्ट्रेल गभार्नमेन्टआबो माखासे डनेसन लागासिनो दङ आरो आसाम गभार्नमेन्टआबो डनेसन लागासिनो दङ आरो बिनि गेजेरावहाय जानाय लोंनाय माखासे रानदों सोरनोबा एसे माखासेफोरनो सफैयाखै माखासेफोरनो सफैदों आरो अलरेडि कन्ट्रलनि माइरं फैखायो
कन्ट्रलनि माइरं फैखायो जास्ट बे कन्ट्रलनि माइरंनि दामखौल' लायाखै थाइसे थाइसेमोन वाट इज द्याट आं बुजिनो मोनाखै गाइस आं जेब्ला बुजिगोन आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ बानायनानै होगोन थेंक इउ स' माच गाइस नोंथांमोना जुदि सोरबाफोर बुजिदोंब्ला आंनो प्लिज कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहर जाहाथे आं बेखौ एक्सप्लेन खालामनानै सुबुंफोरनियाव होनो हायो आंनियाव बे मोनसे बिराद सोंथि बाट गेदेर गेदेर सुबुंफोरजों लोगो हमनानै CM ओमफ्राय हिमन्त बिश्व शर्मा बा PM फोरजों लोगो हमनानै सोङाब्ला बेखौ बुजियाब्ला बोरै मोन्थिनो मोनगोन नङा होमबा स' बे मोनसे बिराद कनफिउसन आरो आंनि थाखाय खुलुमबाय गुड मर्निं बाय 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 हेभ ए स्विट डे इन्जय खालाम दिनैनि दिनखौ लकडाउन 16 डे दिनै आरो मे 15 मोन स' भिडिअ बानायनायनि स्टाइला बेलेग जादोंना थेंक इउ स' माच गाइस बाय बाय